सोर बुरबक आंनि खर'आव मानो दांदों फाग्ला सोर फाग्ला आं नोंनियाव दांनो होननानै दाङाखैना बुरबक मा दाङाखै बेलाय फाग्ला दांथारनानै सोर दाङाखै होनदों फाग्ला थांफ्लांदों मालाय जाबाय दे फाग्ला दे दानिया जोंहा गाइस दा चेनेल टु माय इउटुब आया सरि माबा दा चेनेल टु माय इउटुब कार्टुन माबा बर' मिक्स कार्टुन वेलकाम टु चेनेल कार्टुन भिडिअ बिमा खर'आ ओइ फाग्ला गोनां मा रोनावदों नामा बिगुर रोनावनो हो रोनावनो नों रोनावदोंना आं रोनावदों हो फाग्ला मा थ' बेलाय हो आंखौ मा थ' होननानै मुजुहरदों हो नोङो बिगुर आंनिथिं मोखां जालायना आं माला मुजुहराब्रा फाग्ला नोंखौलाय आंलाय टु चेनेल कार्टुन भिडिअ सोंदों दा फाग्ला बिगुरा खदै रेजेरलायनाय थोद जाम्बा सिरि थानो थिनलायबावो बिगुरा नांलायनाय थांलायनाय रागा जोंलायनायफोरखौ साइडआव दोनथ'दो खनायाव दानिया जोंहा सेंग्रा सिख्लानि मिथिङाव सेंग्रा सिख्लानि बारै कुइसन एन्सार सोंनाय फिननाया जागायफिनसिगोन होग्लाय रायजोफोर दे खबो नामायो खबदोलाय दासो जादों दा सिरि थाथ'दो आइफोर आफाफोर थाखादोंना जोंलाय बुरबक गावसो रायलायबाय थादों बिगुरा थोर बुरबक स्पिकारमेना रायलायाबा फाग्ला बबे बिमा खर'आव रायलायनांगौ बुरबक खिजानाय बिमा खर'आ माला आं खिजाफेरा बुरबक जोनो नामा फाग्ला जानला बुंलाबायनायखौसो थोद बिगुर सोर जावलियाफोर मा नांलायबाय थायोब्रा नोंसोरलाय आं बाबायसोहाय मिटिङावनो थानासो आं बाराखौबा थांसैसो र'ब्रा जारौ थानाङा र' दे होमबा थाब खालाम मिटिंखौ आंहा ओरैनोबा बयफ्रेन्डखौ थगायनानैसो फैदों मिटिङाव दे होनबालाय एसे थाब खालामसां मिटिंखौ औ दे दानिया जोंहा रायजोफोर सोंनाय फिननाया जागायफिनसिगोन एलाय आखाइ खबनो बावलायबाय फाग्लाफ्रा खबदोलाय दासो जादों दा खबनो थिनबाल' खबो बिगुरफ्रा दे दानिया कुइसना जाबाय नों नोंनि गार्लफ्रेन्डखौ एबा नों नोंनि जिबखौ फार्स्ट टाइम बहा एबा बहा होननानै माखौ नायनानै फसायामोन एबा बहा लोगो मोनजेनामोन एबा मारै मायाव नायनानै गोसोथोलायामोन आरो फार्स्ट टाइम बहा लोगो हमलायजेनामोन दे दानिया बेनि एन्सारखौ बुंगोन रामादा बरग'यारिया थैबायलै दानाबा मा जाबावगोनबा सेसखासै मा सेस जानांगौ फाग्ला गोख्रै सिखार होनदों फाग्ला सिखारलायबावनांगौ आरो जिरायबा जाया आरो जिरायना होनबा थोद फाग्ला सिखार नोंखौ बोरै नुहुरनांगौ फाग्ला सिखाराबा गोजाननि मानसिफ्रा दे सिखारसां होनबा दे थाब सिखार फाग्ला सिखारबाय फाग्ला बुरबक थिनबाय थानाङा आखाइखौ रायजोफोर रामोनदा बरग'यारिनि थाखाय जाबाय दे बुंनो दे रामोनदा दानिया दे बुंनोसां अब्लालाय आं मालाय मा बुंबावनो आंखौनो बुंना खोन्थानोसै आं रायजोफोरनो दे खोन्थादो कुइसना मामोनलाय माबालाय फाग्ला नों हिन्जावखौ बहा आरो मायाव नायनानै फसायजेनामोन आरो माखौ नायनानै नोङो बेखौ गोसोथोदोंमोन आरो बबेयाव नोङो गिबि खेब लोगो हमजेनदोंमोन बा कुइसनाथ' बरिया सोंबायलै दे सोंबाय जेला आंखौनो खोन्थानानै लानोसै आङो आसलथे आङो मा बुंनो गार्लफ्रेन्डखौ फेसबुकआवसो नुनानै गोसोथोलायदोंमोनलै फेसबुकआव मेसेन्जाराव मेसेज हरबाय आरो ओमफ्राय बिदिनो गोदै रायलायबाय ओमफ्राय बिहिर दंना गैया होननानै सोंबाय गैया होनबाय नालाय गोसोथोलायबाय आरो बिदिनो माथो होनबावनो नोंसोरबो मिन्थिखायो फेसबुकआव माबायदि गोसोथोलायो फेसबुक मेसेन्जाराव नाम्बार बिहरलायबाय आरो हरलायबाय वाट्सएपआव चाट खालामबाय साननै सानथामसो रायलायबाय सिगाङाव बिदिनो गोसोथोलायजेनगोराखैमोन आरो गोसोथोनायालाय बिदिनो लोगो होननानै रायलायोमोन आरो दाना सप्ता खनसेनि उनाव लोगोआनो माबा गार्लफ्रेन्डसो जाबाय प्रप'ज खालामनानै गोसोथोलायबाय आरो थारमाने ओमफ्राय बे सिख्लाखौ बहा नुनानै फसायामोन नोङो माने बहा नुनानै फसायामोन आरो बहा नुनानै गोसोथोआमोन दे खोन्थालाय मा बुंनो नोंगौखौनो बुंसै आङो बिनि महरावसो नुनानै फसायदोंमोनलै माने महरा बिराद साइसथारमोन फाग्लिना किउटथारमोन आरो मा बुंनो नोंगौखौनो बुङाबालाय सेक्सि हट खामोन मानसिया फेसबुकआव बरिया थामाम फट' हरखायो नायबानो फिदा जाखागोन माइरि बेखायनो फसायनानै माबा लोगो जानानै सिगाङाव उनाव गार्लफ्रेन्डसो बानायबाय आङो लागाव आखाइखौ रायजोफोर दे जाबाय जाथ'लायबाय दे बिसोर थादोलाय खबथ' नांला दे दानिया रामोनदा नों बे सिख्लाखौ बहा लोगो हमजेनामोन बेखौल' खोन्थादो दे मा बुंनो स्टेसनावसो लोगो हमलायदोंलाय रायजोफोर आङो स्टेसन फाग्ला नंगौना नङा जाखो नंगौब्रा फाग्ला मा नङा जानो बे माबा बङाइगाव स्टेसनावनो लोगो हमलायदों बा दे मोजां औलाय फाग्ला गोजाननिथार नालाय हिन्जावा ओमफ्राय दा टाउनखौबो बारा मोनथिजोबाना बेखायनो स्टेसनाव लोगो हमलायनांगौ जायो आरो स्टेसनावबाथ' बयबो मोनथिजोबखायो नालाय फाग्ला लागाव रायजोफोर आखाइखौ रामोनदाया थिगखौनो बुंदों बांसिन मानसियानो स्टेसनाव लोगो हमलायो सेंग्रा सिख्लाफ्रा फार्स्ट टाइम लोगो हमजेननायाव आरो सोर रामोनदा बरग'यारिनिजों एखे गोरोबलायदों लाभ स्ट'रिफ्रा फेसबुकआव नाम्बार बिहरनानै वाट्सएपआव चाट खालामना सिगाङाव लोगो होनना बुंनाया उनाव गार्लफ्रेन्ड जालांनाय
स्टेशनाव फार्स्ट टाइम लोगो हमजेनलायनाय सोरनाबाफोर नोंसिना रामोनदानिजों मिलायबायदोंबा लाभ स्ट'रिफ्रा खोन्थाहरनो दाबाव कमेन्टआव दे रामोनदा जिरायथ'दो दे जिरायदो जिरायनांसिगौबो आरो औ जिरायथ'दो दे बिदिब्लालाय जिरायसै दे दानिया आरोबाव खनसेबाव आखाइ खबबावदो रामोनदा बरगयारिनि थाखाय दे दानिया एबार खिफिहंला दैमारिया बुंदो आयौ आंसो नामा औ फाग्ला दे गसं दे अब्लालाय गसंबाय दे खोन्थादो नोंहालाय मा बोरै बोरै गोसथोलायामोन आंहा माबालाय सिनेमा स्टिं गानो थांनायाव गोसथोलायदोंमोन फसायना ओमफ्राय मायाव नुनानै फसायखो नोंलाय आच्छा मा बुंनो महराव नुनानै फसायदोंलै माथो होनबावनो महरावसो फसायजोबखायो आजिखालि बयबो दाना रावबो आखल आखुखौ नायखाला आंबो बेखायनो महरावसो फसायदोंलां ओमफ्राय बहाथो लोगो हमलायजेनामोन फार्स्ट टाइम माबा बे सिनेमा स्टिं गानायावनो माबा लोगो मोनलायबाय थाबाय नालाय नायहो सिनेमा स्टिं गायै दाना फसायलांबायसो एक्ट्रिसखौनो दा बेवहायनो सिनेमा स्टिं गानायावनो लोगो हमलायजेनदोंमोन आरो फार्स्ट टाइम बाब्रे मालायसो औ लाव आखाइखौ रायजोफोर मिस्टार खिफिहंला दैमारिनि थाखाय आरो माबा रायजोफोर बे जोंनि सिनेमा स्टिं गालायनायनि फसायलायनाय भिडिअखौ नुवाखैब्ला माबा डिसक्रिपसनाव होनानै दोनखानाय जाबाय आरो लिंकखौ नायबानो जाबाय थांनानै गाहायाव डिसक्रिपसन ना मा होनो डिसक्रिपसनाव लागाव आखाइखौ बिथांनि फिल्म सिनेमा स्टिं गालायनाय भिडिअखौ नायनो गोसोब्ला गाहायनि डिसक्रिपसनाव होनायाव थुनानै नायलायबानो जाबाय बयबो दे दाना खिफिहंला जिरायथ'दो है फाग्ला जिरायगोन ना बुंनांलाया र' दे दानिया एबारहाय मेलेख' बसुमतारी ना मामोनलाय ना खाख्लारिमोनलाय नोंना फाग्ला बुरबक आंना मोसाहारिसो फाग्ला दे बुंदो दे दाना जेखुनु हक दाद फाग्ला मा बुंनोब्रा सिंगेल बयालाय गोसथोनायानो गैजायाबा फाग्ला 0% होनखादों फाग्ला जायखौ मा जाबावगौलाय फाग्ला नोंजोंबो हिनजावखौनो दासिमबो मोनाखै आरो नों फाग्ला है मा बुंनोब्रा फाग्ला सिख्लाफ्रानो रावबो फसायाब्रा आंखौ हिनजावफ्रालाय दामा दामि फसायनाय दङ आंना रावबो सोलाया आंखौ बिगुरफ्रा मा जायोथाय आंखौ हिनजावानो गोसथो रोंला मानोबा खम जारला है माथो बुंनोब्रा माबा सिख्लाफ्रानो आंखौ माबा आदा होनजोबो आदा फेसबुकावबो हाय आदा होनो फाग्लासो बिदासो लिंजोबो आंखौ फाग्लासो माबा गाव फसायनाय हिनजावानो माबा बिदासो लिंबाय आंखौ दाखालिहायबो फेसबुकाव जि मोजां फसायनाय सिख्लायानो दादासो लिंबायबा माथो होनबावनो बिनानावसो होनबाय आंबो खम जारला नङा दे औलै महा जारलाखा दा बेखायनो आंबो सिंगेल बयसो नालाय दाख्लैबो लोखि फुजानि मेलायाव माबा हारसा हिनजाव लोगो मोनदोंमोन प्रप'ज खालामलायनो नागिरदोंमोन आङो गैया फाग्लिसो मानसिया मा बिमा खर'सो मोनदां माथो बुंबावनो रायजोफोर आंना लाभ स्ट'रियानो दाबो गैथ'वा दासिमबो जाथ'वाखैनो जाबा बोरै जादों बेफोरखौ खोन्थासै आरो नोंथांमोननो एसेनोसै माथो होनबावनोब्रा दे जिरायदो अब्लालाय जिरायगोनब्रा लागाव आखाइ खबदोलाय रायजोफोर मेलेख' मोसाहारिनि थाखाय दे दानिया लामब्रे ब्रह्मआ बुंदो दे मा बुंनो आंबो बुंनोसै दे बुंनो थिनबाय जेला दे बुंदो औ आसलते आंबो बयफ्रेन्डखौ फेसबुकावसो नुनानै गोसथोलायदोंमोनलै मा बुंनो आङो नुनायालाय केटिएम DSLR गोनांखायसो फसायदों मानसिखौ ओमफ्राय लोगो हमजेननानै बहाथो लोगो हमलायखो माबा आङो गौरां पार्कआवनो लोगो हमलायदों लोगो हमनायालाय फार्स्ट टाइम आरो मा होनबावनांगौ जाखो जेबो बुंनांगौथ' गैथ'ला आंहा दोनथ'नोसै नामा एसेनोसै दे बिदिबालाय लागाव दे खबदोलाय जाबाय बारा खबनाङा खबबाथाय खबबाय अभार खबरे गावस्रा दे लावगि सरगयारिमोन नामा नोंना सरगयारि नङालै बर'सो माबा बावदों दे माबा लावगि बर' दे होनदो दे आं मालाय मा बुंनो आंना बयफ्रेन्डआ बे खिफिहंलायानो जों सानैजों सिनेमा स्टिं गालायनायावनो लोगो मोनलायदों ओमफ्राय फसायलायदों नङा दे खिफिहंला नोंगौलै फाग्लि आं मालाय मा बुंनो मानो थगायनो नोंगौ बा मालायसो बिस्रा औहाय माथो बुंबावनो बेनोसै आरो आंना बयफ्रेन्डआ बेखौनो सिनेमा स्टिं गालायनायाव लोगो मोनलायदों गोसथोलायदों फसायनानै महरावबो हिनजाव नालाय फाग्लाया एसे माबा डायलगफोरावबो एसे हिट मारिनो रोङो नालाय आंबो फसायगारबाय ओमफ्राय गोसथोफ्लांबाय एसेनोसै लोगोफोर आंनाबो बुंनांगौआ जोब्बायानो दे अब्लालाय जिरायथ'दो दे माबा लावगि बर' औलै जिरायखाबाय दे खबो ना मायो खबदोलायलै आफाफोर सिरि जाथारलायबाय नै दासो गोगोम जादों दा दे दाना माबा दाउब' सरगियारिमोन ना नोंना औ दे बुंदो दे मा बुंनो आंना हौवायानो नोंनो खाबा फाग्ला जावलियासो माथो हिनजावा बिदि बुंनाङाब्रा लाजियो मेरला मानसि दंना लाजिनांगौ खोब माखौबा लाजिनांगौ आंजों हाबा जाखानानै फाग्लाया रं नाम्बारावसो गोसथोलायदोंलै लोगोफोर फाग्लिया खोन्थाबावबाय लासिंसिं जाखासिगोनलै आं सयथिबो लाजिफ्लानाङा बेयाव सेसखासैलाय मारि दे खोन्थादो दे माबा लोगोफोर मा बुंनो माबा
साख्रियावसो गोसोथोलायदोंलै जोङो लोगोफोर ओमफ्राय साख्रियाव ला होननायखाय हौवाखौ लोगो हमलायासै डाइरेक्ट हाबा जानो फैखाबाय आङो माथो बुंनो बेनोसै आरो काहानिया नङा दे हंला नंगौलै नंगौ मानो थगायनो आंबो एसेनोसै माथो बुंबावनो बेनोमोन दे जिरायदो अब्लालाय दाउब' माबा सरगयारि नै जिरायखागोन होनबाय थानाङा लागाव खबदोलाय रायजोफोर खबदोलाय दे गावस्रा खबनो थिनबाल' खबथारोलै माबा बेसे बुंनो खुगायासो रुबायलाय लांथारबाय आंना दिनैना बेनोसै आरो मिथिङा माथो होनबावनो जोब्बाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामलायबानो जाबाय आब' आदामोनहा मोजां मोनदोंबा मोजां मोनदों गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय आरो गाज्रि मोनदोंबा मानि थाखाय गाज्रि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव साबसक्राइब खालामाखैबा बै माबा बे खनायाव थानाय गोजा जाया बे गोजा जायाव दलर दांना होबानो जायो दलर दांना हो गुफुर खालामबाय गुफुर खालामबानो जाबाय आरो लागाव आखाइखौ रायजोफोर जोबनायनि खबसिजोबदो दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै जोबथ'बाय बाय बाय